पुलिस साकरि मावनायफोरा नंमारगौलै सैमा बायदिसो मानसिफोरा बेनिखायनो बुंमारो आर्मि पुलिस मावनाया सैमासो होननानै। फुजानि समब्लाबो न'खराव समखौनो होनो मोनला माथो। मालायफ्रा फुजानि गानदों जोमदों रंजादों जादों बेरायदों लाइन मारिदों, जोंफ्रा बिसोरखौनो डिउटि होबाय था। दिनैसो रेहाय, दिनैसो सुटि मोनबाय आहा। हा, जोंनि गेटआवलाय सोर सिख्ला जिरायनानै थाखो? बबेनि सोर जाखो बेबा? आयौ, बिमा बिफा दंजायोना गैजाया जाखो सिख्लाहालाय? मानोथो बिदि उन्दुनानै थाखो? बबावबा थांदोंमोन जानांगौ, लामा आन्दायनानै बियो बेयावनो दङ। र' आं माथो होनि। जारौ, जारौ, ओइ जारौ, मुंखौबो मिथिया गाबज्रिनो। जारौ, ओइ जारौ, सोर जाखो नोङो? आरो बेयाव मानो जिरायना थाबाय थाखो जारौ? देरहा, देरहा, दै, देरहा, आं दै लोंनो, दै। हा, आं बे फोजादों, आंखौ बियो नुवाखैनो नामा? मा देरहा देरहा, सोर देरहा जागौ? जानांगौ देरहाया बिनि सोरबा जायो। आं सोंनि र'। जारौ, जारौ, आंखौ नायलाय। हा, पुलिस, सोर नोङो? सोर? आंखौ मानो हमदों? आं जेबो दाय मावाखै। नङा नङा बिनानाव, नङा, आंखौ गिनाङा, आं नोंखौ जेबो खालामा। आं लामाजों जेब्ला फैबाय थायो नोङो बेयाव जिरायनानै उन्दुनानै दंबाय थायोमोन। आं नोंखौ बेनिखायनो फोजादोंसो। बिनानाव, बेयो जोंनि न', नों जोंनि गेटआव दंबाय थायोमोन जिरायनानै। ओमफ्राय बिनानाव, नोंनि मुङा मा? आरो नों बेयाव माब्रै बिदि जिरायनानै थाफैखो? नों बबेनि बिनानाव? आं नोंखौ आदै सोमोन्दो लिंनोसै, जागोन ना? नो प्रब्लेम, बुंनो हागोन। आदै, आं नोंखौ सिनाया, नों सोर? आरो नों आंखौ सिनाया, आं सोर? दासो जोङो एक्सिडेन्ट लोगो मोनलायदों। आं बबेनि, आंनि मुङा मा, बेफोरखौ नोङो मिथिथ'वाबाबो जासिगोन आदै। आदै, नों आंखौ जुदि सहाय होनो हागोनब्ला प्लिज आंनो दै गरदसेब्लाबो लोंहोदो। आं जोबोद दै गांदों। बेयाव आङो दिनैसो गोदान फैदों, आं रावखौबो सिनाया। आं नोंखौ नायनानैनो सिनायखादों। बे जायगायाव आं नोंखौ माब्लाबाबो नुफेरखायाखै। नों गोदान होननानै आं नोंखौ मिथिदों। नाथाय नों बेयाव मानो फैदों? दिनैसो गोदानब्ला आरो नोंहा जुदि बेयाव रावबो सोमोन्दोनि मानसि गैयाब्ला नों मानो बेयाव फैखो बिनानाव? आदै, आं गावनि देहाखौ जोबोद लोरबां मोनदों। गोदोनाया रानखांजोब्बाय आदै, आंनो दै लोंहोग्रोदो, आं गासैखौबो खोन्थासिगोन। आंबो मानो सोंबाय थाखो दे, बेसेरा गथ'आ जोबोद लोरबाङाव दङ। आं दै लोंहोग्रोनोसै। थौ आगै, थौ, बेनो जोंनि न'आ। थौ, नों बेयावनो रेस्ट लानो हासिगोन जोंनि न'आवनो। आदै, दैनि जायगायाव ओंखामबो आंखौ जाहोबावनानै नोङो आंखौ मदद खालामबाय। बे मददखौ सुफुंनो थाखाय आंहा नोंनो होनो जेबो गैया आदै। आंहा मोनसेल' राव दङसै नोंनिसिम, थेंक इउ आदै। आदै, आं नोंखौ माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा। नोंनि बे मदद खालामनायखौ आं जिउ थांनानै थासान्दि गोसोआव लाफायबाय थागोन आदै। जाबायसै बिनानाव, आं बेफोरबायदि फिसा फेनला मददखौ गासैखौबो खालामखायो, नोंखौल' नङा। ओइ बिनानाव, नों आरो मानो गाबबावखो? नोंहा माबाफोर दुखु दङ नामा? दुखुजों साग्लोबजानाय आंनि जिउ संसार, बुहुमनि गासैबो मानसिफोरानो आदै, नों बायदि अनसुला, नों बायदि बुजिनो गोरों जायोमोनब्ला संसाराव रावनिबो मेगनाव मोदैजों बोहैनाय नङामोन, रावनिबो संसारा दुखुथिया जानाय नङामोन। जाबाय बिनानाव, जाबाय, बांद्राय सिन्था खालामनो नांला। नों दायो बुंदो, बे फैफेरै असिनाखि जायगायाव नों मानो फैयामोन? सोरखौ नागिरनानै फैयामोन नोङो? आरो नों देरहा बुंदों, सोर देरहाया? आदै, आं सासे बिहामजो, आं हाबा जानाय सासे बिहामजो, आरो जायनि मुंखौनो दानि बुंदों देरहा होननानै। देरहाया आंनि फिसाय। आंनि मुङा सोरांस्रि, आंनि बिहावनि नामा धनेस्वर बसुमतारी। आङो हालादला जायगानि। आदै, बे फैफेरै जायगायाव फैनायनि जाहोनानो जाबाय आङो बहाबाफोर खामानि मोनगोन नामा होननानै नागिरना फैदोंमोन। नोंनि फिसायबो दङब्ला, नोंनि बिहावबो दङब्ला, आरो नों मानो खामानि मावनो नागिरखो? दङ, आंहा गासैबो दंजोबो। बिहाव बिखुनजो फिसाय बिब' गासैबो दंजोबो आंहा। न'खराव गासैबो मानसि थानानै, फिसाय थानानै नों मानो हाजिरा मावनो नागिरखो? नों मानो खामानि मावनो नागिरखो? हो? आदै, बेयो आंनि खाफालनि लिरनाय। आदै, नों दायो बुंदो, नोंसोरनि न'खराव आं मावनो थाखाय आंनि थाखाय खामानि दङ ना? आदै, आं नोंनियाव आखाइ खबजबनानै बुङो,
आं थांनानै थानो आंनि न'खरखौ आं दैदेनलांनो आदै नों आंनो खामानि होदो आदै नों आंखौ आरो खामानि गैया होननानै थोनहरफिननो नांला पायखाना सुनायब्लाबो न' मुसिनायब्लाबो गाननाय जोमनाय सुनोब्लाबो थोरसि लथा सुनोब्लाबो जिखुनु खामानि मुगैजाथावब्लाबो नों आंनो होथारदो आदै आदै आं नोंनियाव बुङो आं सासे गोरबोबोथि आइजो आं आरो उदैयाव फिसा लानानै सोरनियाव मा खामानि नागिरहैबावनो आदै आदै नों आंखौ मदद खालामबाय आरो नों आंखौ मदद खालामबावदो आंनो खामानि होनानै प्लिज आदै नों आंखौ आरो थोनहरफिननो नांला नों प्रेगनेन्ट बेबायदि अबस्थायाव नों मानो बेबायदि खामानि मावनो नागिरखो हो मावनानै जानो थाखाय बायद' जानानै फैदों आदै फिसाय दङ आंनि फिसाया बेमारिसो बेमारिनिफ्राय दासो एसे मोजाङाव फैदों अब्ला आं बेबायदि फिसायखौ बोरै खस्थ' मावहोनो बुंलाय आदै आरो आंनि बे फैनो गोनां गथ'नि थाखायनोथ' आं खस्थ' खालामनो नागिरदों बे गथ'खौ लानानै आंहा गोबां सिमां दङ बेनिखायनो आखायाव जुदि थाखा फैसा गैयाब्ला सिमांखौ बोरै जाफुंहोनो बोरै फोरोंनो बोरै गिदिर मानसि खालामनो बेनिखायनो आङो बे गथ'नि थाखायनो मावनो नागिरदों नोंनि जोनोमगिरि बिमा बिफा दङना गैया नोंनि बिमा बिफाया नोंखौ एसेबो नायाखै नामा गैया आंहा बिमा बिफा गैया इसोरा गासैनि खाफालखौबो गोजोङै दानानै हरदों नाथाय इसोरा आंनि खाफालखौ मावरिया दानानै हरदों उन्दै समावनो बिमा बिफाया एक्सिडेन्टजों थैलांबाय आंखौ खांदोंसो आंनि आनै आरो आमाया आं खांजानायसो आं जेरै खस्थ' मोनबोबाय जेरै दुखु मोनबोबाय आं आंनि फिसाखौ बेबायदि जाहोनो गोसो गैया बेनिखायनो आङो आंनि फिसाखौ जेब्लायबो खुसि आलो गोजोन लाखिनो आं फिसानि थाखाय थै थां मावनो नाजाबाय ओंखारबाय नोंनि जिउ जारिमिनखौ आं खोनानानै जोबोद दुखु मोनबाय जोंनि न'आवथ' बेबायदि मावलायनो गोनां बिखेक खामानि गैया जोंहाबो बिफा फिसालाल' संनाय खुरनाय रुम साफा खालामनाय हाजिरा फैबाय थाखायो सानफ्रोमबो दायो मोनसेल' खामानि बेयावहाय मानसि नांगौ जानानै दङमोन बुंदो आदै बे मोनसेल' खामानियावनो आंखौ नोङो लाखिसिगोन होननानै आं बे खामानियाव नोंखौ होनो गोसो गैयामोन खामानिया जोबोद लेथ्रासो साफा लेथ्राजों जेबो खोथा गैया आदै आं मावनोल' मोनथारदों खामानियालाय मालायनि न'आव खामानि मावनाय खामानियालाय मा मोजां जानो गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो नों बुंदोल' दे आदै फिसा खामानिया टयलेट साफा खालामनायसोमोन नों हागोन ना मावनो थेंक इउ आदै आंनो नों बे खामानिखौ होनायनि थाखाय आं हागोन आं मावगोन दे अब्ला नों मावदो फै आं नोंनो दिन्थिनानै फैनोसै नोंनि खामानिया बेनो नों बेखौनो मावनो नांसिगोन जेबो खामानि गैला नों ब्रा ब्राय बुंथारबाय आंबो नोंनि दुखुखौ नुनानै नोंखौ थोनहरफिननो बाबाय ओरैनो दे नों बेयावनो मावदो जागोन आदै आं मावगोन जेबो गोरा खामानि नङा बेयो आं हागोन दे ओमफ्राय आदै गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथाखौ सोंनानै लाखानो सानदोंमोन आं बेसेबांसो मोनगोन आदै दे नों खामानिखौल' मावबाय थालाय आं नोंनो होगोन ना आं माबा मोनसे मिलायनानै होगोन दे बिदिब्ला नों मावदो दे जि मोनामदों बाब्रै साफा खालामनांगौ जाखो दे आं राहा गैया मावनांगोन बे खामानिखौ नुबा जेन टेनसो मोनदों मोनामब्रुं ब्रुंबाबो मावनांसिगोन नङाबालाय माबैथो फैसा मोननो माबैथो सिमांखौ जाफुंहोनो आंनि फिसाखौ आइजो माहारिफोरानो मानो एसेबां खस्थ'थाय संसाराव हिन्जावसा फिसा जानायानो पापसो जाखो ना गोरोन्थिसो जाखो दे हाया खस्थ' जोनोम होसिगोन बिमाफ्रा थैहां गरबहांनो बिनि उनाव मालायनि न'आवसो ब्लद बिहामजो हरदो नायल' जाल'नो बेबो मोजां फिसाइ मोनबासो मोनबाय मोजां न'खर मोनबासो मोनबाय मोनाबाथ' थैजासिम मेगनजों मोदैजों आंहाबो आरो बेयानोसो हिन्जाव फिसासो बिराद बसायगारो आंहाबो बोरैबा हिन्जाव फिसासो मोनबाय बायोब्ला आयु एसेबां खस्थ' खांनानै मालायनि न'आव बोरै बिलाइ हरगोन दे बेबा माबायदि न'खर मोनहैगोन माबायदि फिसाइ मोनहैगोन आयु आं गाव खस्थ' मोनफेरनायखायनो गिहरखाबाय आङो आं हुवा फिसासो मोनथोंहाय एस'फ्रावखौ नों आंनो हुवा फिसासो होदो आं मालायनि फिसाखौनो लाबोगोन सना बायदि अनगोन आङो बाल्थिङाबो जि गिलिर आयु थिखोनो हाया माथो आया बाल्थिंखौ हाया थिखोनाया उदैयाव खस्थ' मोनबाय आयदि उदैया जि साबाय आंनि आदै उदैया साबाय उपाय गैया उदै साब्लाबो मावनांसिगोन नङाबालाय माब्रै फैसा मोननो लासै मावनोसै आङो थांनोसै बेलासिबो जाबाय माथो बुङोलाय सोंजानानै थांनांगौनो
सोंजानानै थांजायोबा अनजायो महारानि बायदि थाहैनो मोनो बहाथोहाय निस्सासो माथो गासैबो सोरबाखि सोंना लांजाबानो अनजाहैयो बे नंखायथाराय आंबोसो माथो सोंनानै लाबोजानायलाय गावनि गोसो थोनायखौ ज्राब गारनानै फैलायदोंमोन दानिया मालायनि लिट्रिं सुनोसो गोनां जाबाय राजाजों थांनायमोनब्ला बेबायदि खस्थ' मावनांनाय नङामोनदांहाय मानोबा खस्थ' मावनांनानै गोदोनि गोसो थोनायफोरखौसो गोसोखांफ्लांदां आरि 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 जाब्रेनानै खिनोसो ओंखारबाय औ सोर जाखो नोंलाय मानो जोंनि लिट्रिङाव दंफैयो होद आं खिनोलाय ओंखारलां मा राजा नों बेयाव माबोरै सफैखो नोंसो बुं नों बेयाव माबोरै सफैखो जोंहानि न'आव मा बिदिब्ला बिसानि न'सो बियो राजा बै पुलिसा नोंनि सोर मा जायो आंनि आफासो नाथाय सोरांस्रि नों जोंनि न'आव माबोरै सफैखो आरो बेबो जोंनि टयलेट साफा खालामदों नों बेफोरखौ मानो मावफैखो जोंनि न'आव आं जोबोद लाजिबाय आं जोबोद लाजिनाय मोनबाय राजा आं जोबोद लाजिनाय मोनबाय आं मिथियाखैमोन बे नोंसोरनि न' होननानै आरो नोंनि बिफाया दे पुलिस मावो आं बेखौबो मिथियामोन राजा जोबोद गोलाव काहायनि आं नोंनो बोरै फोरमायबाय थानो सोरांस्रि नोंथ' आंखौ नेवसिनानै जोबोद माहाजोननि न'खराव हाबा जाहैदोंमोन ना नाथाय नों बेफोरखौ मानो मावफैनो गोनां जाखो हो नों मानो लिट्रिं सुफैनो गोनां जाखो राजा नों दाबो आंखौ गोरोन्थि बुजिनानै दङ नामा आं नोंखौ नेवसिनो होननानै नेवसियाखै नोंखौ नेवसिनानै आङो हाबा जायाखै आं नोंखौ बुंखादों माथो आङो बायद'आव हाबा जानो गोनां जादों बै न'खराव माहाजोननि न'खराव हाबा जादोंब्लाबो आंनि न'खरासो माहाजोन आंथ' माहाजोन नङाना गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय आंथ' मावनानै जाखानांगोन राजा राहा लामा गोथे जोबजाबाय आङो सोरगिदिं राहा लामा गोथे जानानैथ' आं दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावफैनो गोनां जादों राजा नों आंखौ जेबो बुंनानै लाजि दाफोनांसै आं नोंखौ मानो लाजि फोनांनो हो सोरांस्रि आंहा नोंखौ लाजि फोनांनो थाखाय गोहो बोलो गैया नों आंजों फैनायमोनब्ला दिनै बेफोरबायदि मावनानै जानो गोनां जानाय नङामोन मिथिगौना सोरांस्रि जि समनिफ्राय नों आंखौ नागारना थांदों बै समनिफ्रायनो नोङो आंखौ फंसेबो खबर लायासै नोंनि अनगा आं माबोरै थादों माबोरै दङ नों आंखौ खनसेबो बिसार खालामासै राजा मा होननानै बुंनो सोर मिथिगौमोन आं बै न'खराव थाङोब्ला बेबायदि जागोन नोंनि न'खराव फैयोब्ला आं बेबायदि जानाय नङा बेखौ आं बोरै मिथिग्रोखौमोनलाय राजा जोंनि सोमोन्दोआ बै समावसोमोन जोंनि सोमोन्दोआ बायलांबाय आं गुबुनजों हाबा जानानैलाय आं नोंखौ बोरै खबर लाबाय थानो आंलाय नोंनि सोर जाबावो राजा नोंनि जिउ संसार नोंनि लामाथिं नों आगान सुरलांदो आंनिथिं आं सुरलांसिगोन जोंनि सोमोन्दोआ जेबो गैला राजा जोंनि सोमोन्दोआ जोबलांबाय आरो आंखौ जेबो दाबुंबावसै राजा आंनि खाफालाव बेनो लिरनाय आंनि खाफालाव जि लिरनाय दङ आं बिदिनो जालांगासिनो राजा आंनि खामानिया जोब्बाय आं थांनोसै थादो राजा सोरांस्रि ओइ सोरांस्रि उनफिननानै खनसे नाहरलाय आंखौ राजा नों आंखौ सिख्ला दासानसै बै समनि सोरांस्रि होननानै दासानसै आं दायो सोरनिबासो सोरांस्रि जाबाय राजा आं थांनोसै